5 बोसोरनि सिगां मैदेरजों गाथारजानानै नखरनि बिसि बिसाखौ नागारलांनो गोनां जादोंमोन हावरिया नखरनि रुंसारि आफेलास मुसाहारिया। चिरां जिल्ला रानिखाता पुलिस थानानि सिङाव थानाय जियागुरि हाथिसार गामिनि थागिबि रुंसारि आफेलास मुसाहारिया अबथिरायै गालांनो गोनां जादोंमोन गावनि आंगो नखरखौ। नाथाय बिसाय एबा बिफा थैनायनि दुखुखौ बावदोंब्लाबो जोबनानै थाङाखै रेबथि मुसाहारिनि दुखुथिया नखराव जेंना आरो दुखुनि दाना। 5 बोसोरनि बिसा उन्दै गथ'आ आथोननि गेदेर बेरामजों आरो थाबथायै थाद'यै हासुदै गबाय थानायजों खाराव माराव खस्थ'जों देरबोगासिनो अन्थाव बाथाव देम्फु मुसाहारि उन्दै गथ'आ। नाथाय जानायनि थाखायनो जिंगासिनो गोनां निखावरि नखरा फाहामथायनि थाखाय लामा लानो हायाखै। आखायाव गरसेबो रां गैयैनि जाहोनाव मेगननि नोजोरावनो सानाय आरो आलौनायजों सैनांनाय उन्दै गथ'खौ नायबायल' थानांबाय दुखुथिया बिमा रेबथि मुसाहारिया। बे दुखुनि समावनो बिटिआर सरखार आरो आइ आफा रायजोफोरनिसिम अन्नानै हानायमानि मदद खालामगोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोरबोजों खावलायदों बिमा रेबथि मुसाहारिया। गावनि मेगननि नोजोरावनो खस्थ' मोननाय अनजालु बिसा देम्फु मुसाहारिखौ फाहामनो राहा नागिरबायदों रेबथि मुसाहारिया। बाबा जोनोमनिफ्रायनो अंगहानिखा गाराय बायदि जानानै दङ सार, गाराय बायदि। औ, हिनजावबो नङा हौवाबो नङा, गाराय जानानै दङ। उसुबिदायालाय बिदिनोसै, बिदिनो खस्थ' मस्थ' जायो आरो बिदिनो खस्थ' मस्थ' जायो। बिफाबो मैदेर गाथारनानै थैबाय, गोबाव जाबाय, एसे गोबावैनो जाबाय, बोसोरथाम बायदि जाबाय आरो बोसोरथाम जाबाय। दाहायबाय दाहायनाया, होमब्लाबो नै जायानो हनै दाहायब्लाबो हाया जाहैबाय, थाखा फैसा गैयिनि सार। औ, आं बिदिनो अनसुंथाइ मोनजानो लुगैदोंमोन सरखारनिफ्राय। आंनि फिसाया एफाराब अंगहानि जाबाय, एफा गिदिर बेमार जाबाय, उन्दुनो हाया मानो मोना, जि खस्थ' मोनायावबो बामनानैसो लानाङो आं सारमोन। मोनसे एसे थाखा फैसा अननानै थाखा फैसा हरबा हामगौमोन, दाहायनो एसे मोनबा हामगौमोन आं फिसानि थाखाय। आंहा जेबो गैया, गरिब मानसि आंहा सारमोन, जेबो गैखाया आंहा, गरिब मानसि। खुनुरुखुमसो सोलियो, बिदिनो हाजिरा मुजिरा मावो, बिदिनो मालाबा मालाबा एसे एनै थाइसे थाइनै खामायनानै जायो आरो। आं बे उन्दैनि बिबथै जायो, माने आंबो जा हायो एसे एनैखौ नायो, होमब्लाबो हाजोबा आरो आंहाबो न'खर दं, बिमा बिफा नायनायजों जाबजों ओरैनो। दा हनै बे अंगहानिनि जुनैजों जोंहाबो बिराद खस्थ', जानो लोंनो गोजोना, न'खरावबो बिमा बिफा गैया, बिफाया ओरैनो मैदेर गाथारनानै थैबाय, बोसोरथाम जाबाय। दा बिमाया हनै एसे खस्थ' मोनो, खस्थ' मस्थ'जोंसो फेदेरनानै दङ आरो जोंबो दान नायहरजोबनो हाया। माबाफोरनि बिदिनो हनै जन्मनिफ्रायनो जा हासुरायानो गैया जाहैबाय, जोनोमनिफ्रायनो बिदिनो। लादोंमोन, राहाखौथ' लागौमोन, साननाय मानि जाया, हनै थाखा फैसाबो सहैया, जोंहाबो थाखा फैसायानो हाया। आंनि खावलायनाया बेनो दे, सोरबा रायजो राजाखौ खावलायनाया बेनो आरो अनसुंथाइ सोरबाफोर थाइसे थाइनै जा हायो एसे मोनोब्ला गाहाम जागौ। आरो सरखारनिफ्रायबो आं खावलायो, सरकारा एसे नायोब्ला मोजां जागौमोन। जोंनि दा बिटिआर सरकारखौ आं बिसिम खावलायबाय आरो।